Welcome back to my YouTube channel. Noi ओंखारलायबाय खानायाव बिबार लालायनानै ओमफ्राय सिख्लाफोरखौ र' जों गामिनिखौ दा एसे देखायलांगोन आङो नोंथांमोनहा नायनो लुबैदोंबा ओंखारबाय नै गोजा गोजा दिनैबो जोंना दिनैसो लाबाय थायो बेगखौ नायलाय नै बबेथा देखायबालाय बेगखौ फैसा लाग्रा सोरबाफोर हरबा लानोसै आरोना बेवहाय दे एसे नाहरदो लाजियोलै इयो बिरादनो ओमफ्राय नै जोङो दायो थांनो ओंखारबाय लामा लामा थांनोसै नै बिथाङाबो गोजा गोजा गानबाय आरोना सनाखौ मालाय जि मोजां गानदों जों थांसै बिदिब्ला र' दा सिख्लाफोरखौ लोगो मोनबाय एसे देखायनोसै बिथिंबा जायालै आंना भिडिअ सेंग्राफोर लोगो मोनसिगोन सेंग्राफोरबो मागिथारगोन आरो जोंजों ओइ सिख्लाफोर थांबाय अ थांबायसोलाय गोसो र' थांगासिनो दे दा देखायगोन आं सारमोननाव फैबाय ओइ दामना होलाय दामना हो हाय नट संगादि हाय नट आयं उनाव फैबाय एबार फार्स्ट हाबजेनबाय आरो बोसोर गोदान आदाया सिख्लाफोरा नै ओरैबो दं खानायाव बिबार फुलायदोंमोनलै फैदो दासो न'खरनै बारदों ओरै हाबलांसै नामा बै खावसेयालाय जि ज' ज' एबार इन्टारेस्टिं जागोन आरोना औवा बारिनि सेंग्रा सिख्लाफोर बैसागुबो नागिरनो ओंखारबोदों नोंजों आंजों हाबाय रावबो मोसाया नै आंल' हारसिं मोसायो नांहांबाय एसे फैसा बेगा ओरैबो फिसियो गैलालाय होदों बिबार लादों थुदो खानायखौ
गोरबोआव सोबाव गोरबो गोमथार माथो हनै सासेया खेबे खेबे मोसागासिनो आवगायनानै लामायावबो लाखिदे फिलिफिलिफोरखौ मानसिफोरनाव गारि गारि लाखिनानै फैलायबाय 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 마건 아유 릉르 소자가르마 그자 어이 무슬라 놀러 가나오네 잠바 belum sebaik Guslas बैसागु 어이씨, 그 부지가 아마 누가 먹지? 어찌? 팍 lên vô con xuống. 너시는 큰일 송아 그러고 해보라.
Barca, sini lagi hajar semua mau. Iske, forma kan, sebelah saya semua je pemain, di sebelah kisi. Давай. Ya, boy, mau siapa? Kau belakang deh. Tibra, isi mu jangan musalah. Pulang aja lagi. Ya, nih mau mulai sering ya, Musalah kan mau video nih, ramu musalah lagi ya. Ari hot cik. Laga, ini isi musa. Laga. Dia lah bisa gini. Dia, duduk. Instagram nambah. Siswa perlu apa dia? Ayo. Merong di. Oi, bimol. Bisa ya? Wah, musa kasih boleh. Oi, main apa? Mama sini enggak? Kau rendang. Oi. Oh, dah sembilan ni saya. Lei, anak. Mira cara di sana. Boy sana tu. Ay, aku laksmi deh. Boy star. Thang bay chung rồi. Đi thang abi siapa ni rồi? Bisa ni collection. Oi, gudang kudur ah. Agari no belas. Apa lo? Ay, jangan. Laksmi. Bajai, labudelai bajai, mai berani jursi. Lengannya mesahnya sejenglah zebra. Sasin nangang tu ni. Tamna kita dah seru jas wahai. Sas berana lu jas jebai. Kalim dia mana? Lu hayat. Kalim jebai. Hei, hư vậy đang rồi. Hei, cái này xe. Ăn gì hư vậy được. Ủa sao giờ đi ngoài bờ? Sáng sao đâu? Sao đi
बैसागो लाव मोसानो मालाय wah Bang. Wow. Dia moja murah. Musa. Jangan tiba. Nih pagi jalan nggak? Jalan mana nih? Silakan malam ini sudah sudah. Samsung kalau makan gitu, Karena ada belah. Numa, mesti kian aku apa boleh kalau makan itu. Koksa nih. Bos kalau pernah. Sungguh happy baik. Ibar bazar tinggal siapa? Tidak perlu sana apa biji deh. Mungkin nak thằng nào cũng đấy mà. Bazai बैसागु बोथोरनि जौ गोरान लाबोदो मोसाना हरलाय एसे थाबायनो हाला नो बिथाङा मुखुबा हनै होबाय होख्लायबाय ओइ लोङाखै दे लोगोफोर इन्टारेस्टसो इन्टारेस्ट मा जाखो दामग्राया हानायनि बिबारा गाथारसै Bye bye. Next video.